Sar no sungna mutuman ke haise bos kang ni bagai sina update 2 tarik ni bagai tamotong kita sagai cale. Belai hambai जों जत साइमानो दिनै त्रिपुरा मथा पार्टी 2023 जों 42टा सीट बासागो अबन पुइला त्रिपुरा हिस्ट्री गो आंचलिक दल त्रिपुरा मथा आसे गोबां क्लाइ जों बासागो आबन बागै जों गाहामके साइमाखा त्रिपुरा मथा काजे फैक्टर रोंनाय दिन एसेसमेन्टआव जों ताउदराते नुइ दङ जों 25टा सीट हाय जों माननाय आरो बिसिङाव तेबो जों खोनाखा जदिसि ताबक जत साइमानो 3टा ग्रुप फाइट लायनाय दिनै त्रिपुरा मथा बीजेपी ते कांग्रेस सीपीएम जुट वो 3टा ग्रुप जों फाइट लाय दङ जों जत क्लियर रोंखा जे 2023 के दल एब्सोल्यूट मेजॉरिटी मानिया आव जों साइमानो फैयाबा जों वानसखा जों खागावो जतन हरि पुदुमांखा जों जे त्रिपुरा मथानो सबसे गोबां मोननाय आबो जों खागाय दङ बरि बागै तेको जों एसेसमेन्ट जों नुखा तागलायो nearly 90% हाय बुथ बिखा आरो बिसिङाव सबसे चिनि त्रिपुरा एरिया गो एडिसी एरिया गो गोबां बुथ लायखा जतनो बलाय खुशी क्लाय स्रांगै बुथ लायखा आबो एकटानो कारण जे चिनि बुवाग्रानि खांनो नाहागै बुवाग्रानि हानसानि मारिनो नाहावरै जतनो स्रांगै जराय अकरा बुरै जतनो खास्रांलायगै दंथलाय बुथ लायखा आबो गायसे जों नुखा आरो बिजों नुखा मैक्सिमाम तीन त्रिपुरा साराव एकदम कष्ट खालायलायनो बुथ लायखा बुथ गोबां लायखा आबो जों साइमानो फैयाबा तेबो जों आसल फेक्ट मा सावो जे मिक्स पपुलेशन त्रिपुरा सा ते नन त्रिपुरा सा बिसिङाव अंखाय त्रिपुरा सारावनो बुथ गोबां रिखा किन्तु आं जों जे खोनामानि जे नन ट्राइबेल लक माने अन जाति बर' रक बरासो स्रांगिया बरासो बुथ गोबां रिलिया बन पार्सेन्टेज बेलेग कम अब जों नुखा किन्तु फैयाबा जों जत साइमानो तागलायनि 2023 नि इलेक्शन अब बेलायखोनो वानामा सोंसो आंनाय अब जों साइमानो ताबक जों बिसिं फाइट 3टा ग्रुप जों फाइट लायगो आरो बिसिङाव चिन त्रिपुरा मथा मैक्सिमाम जों बुथ मानाय जों गोबां मानाय जों जतनो सिउ जों किं मेकार जों जे फैक्टर नै बासानाय अमाहायनो चिनि वानसकमानि ओंख्लाय चिनि त्रिपुरा सारावनि केसा फान त्रिपुरा सारावनि केसा माने मुसुकमानि अब आगे बां साका अब हाय कग्रावनो जों जतनो ताबक सिगो बरि बागै जों त्रिपुरा साराव बेले तंथकजाक 2023 नि एकटा अब एसे हिस्ट्री थांनाय जे त्रिपुरा सारा बादे आंथिल दलनि सारा जेबो सरकार थाइमिया अब गायसा नुकजागनाय बागै हारि जों जत नायसिन दंलायनाय 2 तारिख फेब्रुवारि मार्च 2 तारिख मार्च काउंटिं नाय 12 तारिख 1 तारिख बिसिङावनो रिजाल्ट मोननाय जत नायसिंजाक जत जों खुशी तैबो जों आबन कयनाय आं त्रिपुरा मथानि खौसा आदंगै आं कयनाय जत जों शांति वातावरण माता बनाय पीस एंड ट्रैंक्विलिटी माता बनाय आबन आं बारबानो सागो जों इलेक्शन परेखनो अनेक गंदल नंगौ सामुथिरा तांलायो अब हाराव जाते तांथु अब सीपीएम नि कल्चर कांग्रेस नि कल्चर जों नुखा आ कल्चर नो जाते जों तास्रोंथुं स्पेशली त्रिपुरा मथानि वॉलंटियर वारियर नां कयनाय जों जतनो गोजां गोजां खायै पीस मेंटेन खायै जों दंनाय अब नां कयनाय जाफानांथुं रेजन परेगो जाते गंदल सिसि तांथुं त्रिपुरा शांति बतरम फायथों अबनो जों नायगो तीन त्रिपुरा मथानि जब थेके आं जतनो कयनाय the peace and tranquility that they maintain on bagai ang ani bisintui tetin patni bisintui ang totor kobogo hambai Sar thasing puro samane je Tipra mota 50 sit to brang samane जों त्रिपुरा मथा एसेसमेन्ट जों थाइ दङ नि 25 नि ऊपर थांनाय मैक्सिमाम सीट जों मानाय 3टा ग्रुप आं तेमो साइपेखा त्रिपुरा मथा बीजेपी तै सीपीएम कांग्रेस ओ 3टा ग्रुप बिसिंगो tin एसेसमेन्ट त्रिपुरा मथा सबसे गोबां माननाय के बरक Tipra mota 31 ta sit talange Tipra सरकाराव गठन खाइ मांगला बे ताकलाय अब तो जों मिरेकल दोंनाबो साइमिया जुदि मिरेकल होंनाय तमके आं असो बारबारि साना मुसुया जतनो निजेनि गोबां सागो
BJP साव बर सरकार खालायनाय कांग्रेस CPM साव बर सरकार खालायनाय जोंबो साव जों सरकार खालायनाय जत तो केतेन गसैया फैयाबा जों नायनानै बास्तबाव प्रेक्टिकल जों जे नुगमानि अ खेपे 2023 बेसेबा तिनि तिब्रा सारक बालाय स्रांजाक उ थानसानि मारनो तैगै जत्तनो बुत्र लायखा आबले जों हामगो सायमानो Nasa kan ini mau tengkai BJP ngton CPM Kongres jut porok ngton porok kebo Tipra Motha Sakha no kari kebo sorkar gotong thaimai nyaw possible na अबनो जों मानसक दङ जे अ 2023 केबो सरकार केबो पार्टी संगा गरिष्ठ माया बलो माने एब्सोल्युट मेजॉरिटी माया अबनो जों मानसक ngkai baksa ba salai tonglai kata bogo ko ekdini bisingono Tipra Motha BJP be kathalai tuane roknai abon ini bekaki abo जोंखौ सालायजायखौ abo जे ओमफ्राय सानाय abo bo सायनायाना ताको इनदो जों सिनियर लिडार हिसाबै आं खबर नागै दङ abo हाय रखनो पक सालायजायखौ इलेक्शननि परेगो जों सालायनाय abo tamang nang ya abo ang tabuk abo no comment खालामैया हामबाय